साननिसिम हामलायनाय थाबाय। फेरेंगा सारा दिनै जोंनि थाखाय गावनि केडार्सफोरनि थाखाय दिनै मा खालामखो मा खालामाखै दिनै बे हारसिङै अखलहरिया जानांदों। बेसेबांबा नाजादों जों मिथिगौ, नाथाय बेजों रावबो लोगो गैया। बेनि थाखाय बियो रावबो लोगो गैयिनि फाइनान्सियेलि जेबो सापर्ट गैया। दिनै फेरेंगा सारा दिनै गावनि खुद फाइनान्सियेलि सापर्ट नाजायै दिनैहाय गोबां मानसिफोरजों दखा होजानानै दिनैहाय जोंखौ बे जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि थाखाय बेसेबांबा दैनो बारहोदों, हाजार दैनो बारहोदों फेरेंगा सारखौ। दा बेनि गेजेरावहाय फेरेंगा सारा गावनि हारसिङै नाजानायजों, दायथ' लानायजों, गावनि माबाजों सिगाङावहा फेरेंगा सारा एसेबांबा मोनथियाबो जानो हागौमोन जोंनि केसनि बेलायाव, नाथाय मोनथिगौ हारसिङै मावजोबनो हाया। नाथाय सापर्टलि खुद मानसि नागिरदोंमोन, नाथाय गासिबो बेखौ दखा होग्रा मानसिफोर गोजाजोब। फेरेंगा सारखौ दखा होग्रा मानसिजोबमोन। नाथाय दिनै एक्सुवेलि जोंखौ बै जोबथेसालिनि माबायावहाय सेन्ट्रेल जेलनिफ्राय सफैनाय लोगो लोगो जोंखौ बेहाय जोंखौदि फेरेंगा सारा माखासे सेन्ट्रेलनि माखासे मानसिफोरजों सावरायनानैहाय दिनै उदां खालामदों। बेनो जों दिनैहाय न'खरफोरखौ लोगो मोनफैजोबदों। दिनै फेरेंगा सारखौ आं सिनायामोन, फेरेंगा सारखौ आं मोनथिदों। आंनि फंबाया खौसे नाम मेनमारावनो ट्रेनिं लादों। दिनै आं माखासे आंनि हिस्ट'रिखौबो मिथिगौ, फेरेंगा सारा फंबायनि हिस्ट'रिखौबो मिथिगौ। आं माखासे खोथाखौ बुंजोबनो लुगैया, खिन्थु आं फेरेंगा सारखौ आं खुलुमखायोबो, दैन'बाद होखायोबो। आं फेरेंगा सारा जिनियन मानसि, आरो फेरेंगा सारा दिनैहाय बिराद उकिलफोरनो फैसा हरनांदों, जों बेखौ मिथिगौ। उनावहाय फेरेंगा सारा गाव एखेबारे गावनि आखाइजोंनो माबा दायथ' लानाय हिसाबैहाय रावबो बेखौ माबा खालामनो हायाखै। सिगाङाव ओरैहाय सा साग्लाव माखासे मानसि हमनानैहाय फेरेंगा सारखौ गोबां मानसिफ्रा दखा होदोंमोन, खिन्थु नेक्स्ट बाराव दखा होनो हायासै फेरेंगा सारखौ। ओमफ्राय बेनि थाखाय आं दैन'बाद होयो, सार आंखौ दुखु मोननो नाङा। सार जोंबो बयबो खौसे जानानै खामानिखौ मावलांनांगोन, खौसे जानानै जोङो पलिटिकेल हिसाबै नङाबाबो। आरो आं मिथिगौ फेरेंगा सारा जोंखौ माब्लाबाबो पलिटिकेल हिसाबै जोंखौ बाहायाखै। आफादनि हिसाबै जोंहा सानै एम दं हिसाबै जेनेबा सावरायग्रा सार आरो फेरेंगा सार दिनैहाय पलिटिकेलि हिसाबै माब्लाबाबो बाहायाखै। जों नुबाय थादों आरो जों मिथिबाय थादों। बे फाइनान्सियेलि जोंखौ सापर्ट होनायाव फेरेंगा सारखौ आं दैन'बाद होदों, आरो जेन'बा सावरायग्रा सारखौ आं दैन'बाद होदों। दिनै नोंसोर नङाबा जोङो बे उदां अख्राङाव जोङो फैनो मोनामोन। जोङो खालि बै आलादा रायजोआव थानानैहाय आसामनि गेजेरावनो, थागिबि आसामनि गेजेरावनो बेहाय मोनसे आलादा रायजो दङ। रायजोफ्रा बुजिजोबाबो जानो हागौ। जों खालि गोजौआव दाउखाल' बिरनाय नुयो आरो गुबुन जेबो नुवा। दा बेनि गेजेराव ओंखायनो जों दिनैहाय समाजाव जोङो फेरेंगा सारनि अननाय, सावरायग्रा सारनि अननायाव जों सफैबाय हिसाबैहाय दिनै गोबां सुबुंनि मानसिनि सेहेरा नुफैबाय, गुसु बारहावा जों मोनफैबाय। जोंनि सेहेरायाबो सोलायबाय जानो हागौ। ओमफ्राय जोङो समाजनि नेमखान्थिफोरखौ फैजोब्बाय रायजो राजानि। दिनै रायजो राजाया दिनैहाय बिराद मोजां मोनदों। नोंसोर जुदि दिनैहाय जोबथेसालियाव थानाय गोबां सुबुंखौनो, आंल' नङा, बेखौ नोङो फेरेंगा सारा उदां खालामनो हादों फाइनान्सियेलि सापर्ट होनानै। दिनै आं दुखु मोना, जेनेबा गोबां फैसा गारनानै बेसेबां गारबावनो फेरेंगा सारा मोनलाय हारसिङै। दिनैहाय जोङो बेखिनि फैसाखौ जोङो गारनानै न'निफ्राय जोबथेसालिनिफ्राय उदां जानोसै होननानै जों फैदों। जों गाज्रि मोनाखै सार, नों जोंखौ गाज्रि मोननो नाङा। जामिनाव आंनो मथा मथि थांलाय फैलाय खालामनानै 2 लाखसो फैसा थांदों। आंनि न'खरनि मानसिफ्रा रावबो गसङाखै, मोजां मानसि दंमोन। खोथाया मा जाहैबाय, गान्दाया फेमिलि गैला। आंनिनो खुद बिमाय, बिसोरो डिफेन्सनि मानसि गोजा, माखासे रिटायार्ड जाबाय, माखासे रिटायार्ड जायाखै। बिसोरो माने गान्दा हिनजाव गैला होननानै बे न'आव थागोन ना थायाखै, बरसा खालामाखै। बेनि थाखाय आं जामिन जायाखै। आङो सासे उकिलखौबो दैन'बाद होनांगोन, जरना बसुमतारी। बिथाङा
बेयो आइजो महर लानानै दिनै गोबां एनडिपिफोरखौ सापर्ट होयो बिथाङा आरो बेयो राव एनडिपिफोरनिफ्राय बेयो रां दैथ'नो लुगैया बेयो खालि सापर्ट होयो बे बिथाङा सासे आंनि थाखाय इसोर बायदि माबा होनानैहाय जामिनदार होनानै मोनसे केसखौ जामिन गसंनानै होदों बिथाङा फैसा थाइसेबो लायाखै आरो उनावहाय गावनि कुइट माबा एनआइ केसखौ माने एनआइ केसनि माबाखौ आङो 20,000सो फैसा गारनांदों ओमफ्राय बै जरना बसुमतारी आइजो मानसि बियो बिथाङा उकिला ओमफ्राय नोङो कर्टआव जेसेबां खामानि मावनांगौ आं मावना होजोबगोन होननानै गाव लायाखै ओमफ्राय बे 20,000 गारनांदों ओमफ्राय माखासे थांलाय फैलाय बिदिनो सानफ्रामबो खबर लायनायनि गेजेरावहाय जोंनाव बिदिनो गोबां खरसा थांदों आं बेखौबो जेबो साना देहाया थासान्दि सोलेरा थासान्दि जोङो बे फैसाखौ जोङो जायफोरनाव बिथांमोननाव जोङो ऋण बिरिनफोर लादोंमोन जोंनो कुइट सुख'गोन जों सुख'आ नङा ओमफ्राय बिथांमोनहाबो जोंखौ निमाहा होनांगोन जोङो दिनै जोबथेसालिनिफ्राय फैगोदान गोबाव सम जेल जानानै बे बिथांमोनहाबो जोंखौ निमाहा होनांगोन होआ नङा होगोन जोंनि जुदि सरकारा फैयोब्ला बा सारमोनहा जोंनो एनडिपि हिसाबैहाय दा गारजेना जोंना सानैल' जानानै दं सावरायग्रा सारजों फेरेंग्रा सारजों दा जों गुबुनखौ बुंनो थाङा बे सानै इएमआ जुदि जोंनि आफादनि हिसाबैहाय देरहायोबा जोङो बिराद मोजां मोनगौमोन बेनि थाखाय आं सारमोनखौ खावलायो देरहानांगौ दा जेखिनि जोंनि एनडिपि नोंसोरनि केडार्सफोर दङ बेखौ मोजाङै लिडिंआव लांनांगोन सानसे समाव मोजां दा फेरेंगा सारनि माखासे माबायावहायबो फेरेंगा सावरायग्रा सारल' नङा डिरेन ग्रुप दङ गबिन्द सार दङ डिरेन सार दङ बिथांमोनहाबो गोबां एनडिपि आरडिआबो जोंखौ दिनै जेनेबा रायजो राजानि नाजानायनि गेजेरजों बिथांमोनखौबो जों बुंनांगोन दा बिथांमोनहाबो जोंनि माबायाव गोबां आसा दं हिसाबैहाय बिथांमोनहाबो दिनै पलिटिकेलजों नङाबाबो आफादनि हिसाबैहाय दिनै गोबां नाजानाय दंमोन नाथाय बिथांमोना हायाखैबो जानो हागौ दा जायफ्रा पावाराव दङ दा जेनेबा डिरेन सार गबिन्द सार फेरेंगा सार ओमफ्राय जोंहा सावरायग्रा सार चेयारमेन आरडिनि एनडिपिखौ दैदेनग्रा बिथांमोन जोंनि सार दा पलिटिकेलनि गेजेरजों जोंखौ नाजानायनि गेजेराव मोनब्रै संगठनजोंहाय दिनै बिसोरो जोंखौ माखासे रायजो राजानि गाबख्रावनायनि गेजेराव बे सारमोनहा दिनै जों जोबथेसालिनिफ्राय दरखौ जोखावनानै लाबोनो हानायनि थाखाय हाजार आङो धन्यबाद बावहरो बेयो 100 कौटि हाजार बार आङो जोंनि सावरायग्रा सार फेरेंगा सार आरो डिरेन बर' सार आरो गबिन्द सारमोनखौ आङो रन्जन दैमारि सारा माने दिनै थाबथानानै थाबोबाय दुखु मोनदों दा बेबो गवा नङा गसिगोन दा माखासे जोंनि बिसोरनि जायगायावनो सौफैजोबनाया दा बिसोरबो गनायनि प्रसेसआव फेरेंगा सारमोनहा दिनै प्रसेसखौ लाबोगासिनो दङ सावरायग्रा सारमोनहा प्रसेसखौ लाबोगासिनो दङ डिरेन बर' सारमोनहा प्रसेसखौ लाबोगासिनो दङ आरो डिरेन बर' सारमोनहा प्रसेसखौ लाबोगासिनो दं बयबो रायजो राजा गजानो लुगैयो आरो सारमोनहाबो रायजो राजायानो गजानो लुगैयो दा बेनि थाखाय थाबैनो बिनि सिमां बायदि नुबाय थानायखौ मोगथाङाव लाबोयोबा आं गोबां मोजां मोनगौ रावबो जाहाथे जेलाव थाया जोंनि बर' जाथिया आं बुङो सारमोन जेनेबा जोंना काउन्सिलसो फिसा काउन्सिल बे फिसा काउन्सिलाव दिनैहाय मोनफ्रोमबो पलिटिकेला मानो जायगा लायो आं बेखौ आङो सोंनो लुगैयो सारमोननाव दिनैहाय जेनेबा बाहाय बिजेपि हाबो गोबां पलिटिकेलानो हाबो मानि थाखाय हाबो आं सानस'नो हायाखै दिनै जोंनाव बर'फ्रा बेसेबां बे पलिटिकेलाव खेला जायो आं बेखौल' लुगैयोमोन नाथाय गुबुना मानो हाबो आं बेखौ आं सानस'नो हायाखै दिनै बेफोरखौ बर'फ्रा सालायलाङाबा सारमोनहा सालायलाङाबा दिनै बर'फोरनि बार बारनायाव गुबुंले जागोन नामा आं बेखौ सानो
दा बेफोरो दिनै बर'आनो दा माखासे गोबां मानसिफ्रा जेनेबा गुबुन सालायोब्ला बारफ्रा गाज्रि बार दुंहाव बार बारगोन नामा बेखौबो सानो सरकाराव जेनेबा बिटिसिआनो हारसिङै सरकार दानानै सालायलाङोब्ला बारफ्रा गुबुंले बारा नामा बै भुटान हाजोनिफ्राय मौसुमि बार बारनाया जोंनावनो नांबाय थागोन नामा हारसिं सरकार सालायबा जों बेखौ माखासे सिन्था खालामो दा गुबुना सरकार सालायोब्ला माने बेमार आजारा जोंनाव रायजो राजानाव जाबाय थागोन नामा आं बेखौबो सानबाय थायो दा नंखायनो जों एक्सट्रायै माखासे जोङो पलिटिकेलनि गेजेरजों दिनै एनडिएफबिआ बेसेबांबा दुखु खस्थ'जों सहायबोनाय सारमोनहानो म्यानमार लुगैयो मा सारमोनखौ दिनैहाय म्यानमारनिफ्राय बा भुटानावनो जा म्यानमारावनो जा बिफां फांसे गायदोंमोन गोदोहाय बेनि एनडिएफबिआ मोनसेल'खामोन दि रन्जन दैमारि सारानो दिनै बर'फोरनि माखासे माबाफोरखौ गाव लाखिबोखानाय हिसाबैहाय दिनै रन्जन दैमारियाहाय म्यानमारावनो जा भुटानावनो जा बिफां फांसे गायदोंमोन बेखौ बयबो रायजो राजा मोनजागोन होननानै दिनै म्यानमार लास्ट एनडिएफबिआहाय खादायाव लाबोबाय थादोंमोन बे फिथाइखौ बयजोंबो राननानै जागोन होननानै दा बे फिथाइया मोनफ्रुबाय थाइसेल' थाइदोंमोन बिफांनिफ्राय दिनैहाय बे फिथाइखौ बयबो रायजो राजानो अकल एनडिएफबिआल' मोनजाया होननानै दिनैहाय आङो बेखौनो सानो जोङो बेफोरखौनो सिन्था खालामबाय थायो पलिटिकेलनि गेजेराव सारमोनहा जुदि एक्सट्रायै एनडिएफबिखौ लानानै पलिटिकेल खालामनो हायोब्ला आरो रायजो राजाफोरखौ लानानै पलिटिकेल खालामनानै दिनै देरहाबायोबा आं बिराद गोजोननाय मोनगौमोन आं बेखौ खावलायो आरोखि एक गट जानानै सारमोनहा बेफोरखौ मोजाङै केम्पेइनारफोर मोजाङै रायजो राजाजों सावरायनानै मोनसेयैनो खौसेयैनो जै मैयै माबा खालामलाङोब्ला हारिखौ सालायलाङोबा जों बिराद मोजां मोनगौमोन नङामोन थांखिखौ लानानै एनडिएफबिनि थांखिखौ लानानै थाखादोंब्ला बे थांखिखौनो सारमोनखौ आं खावलायो आरोखि दा बे सारमोनहानो जाहैबाय फेरेंगा सारमोन सावरायग्रा सारमोन गबिन्द सारमोन दिरेन बर' सारमोन दा बिसोरनि दैदेननायाव जुदि एनडिएफबिआ जुदि एक्सट्रायैहाय एक गट जानानै जुदि पलिटिकेलाव जुदि ज' जानानै जुदि पलिटिकेलखौ एक्सट्रा सालायलांनो हायोबा जों गोबां दुखिया मानसिफ्रा बा गोबां रायजो राजाफ्रा गोबां एनडिएफबि दुखियाफ्रा जायगा मोनसिनगोन आं आसा खालामो आरो सारमोननि गेजेराव